जोंहा रिप्लाइ दङ आरो बिथांमोना बुंदों जे डक्टर गाम्बारु मोसाहारिया मावलांनाय गाज्रि खामानिनि जोंनियाव दलिल दङ होननानै बुंदों आरो बै दलिलफोरखौ नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। थारैनो BKWAC आव मा जामारदों? डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ मानो मासिगिरिनिफ्राय बोख्लायखो? बिनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफाद गाहाय नेहाथारि बाबु ब्रह्मआ खेंफोरथि होदोंब्लाबो आरो फिन डक्टर बाबु बर'आ फिनजाथाय बिनि सायाव थारैनो मा जामारदों BKWAC आव? नैबे भिडिअनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि फै। थांनाय 8/6/23 खालार खालि UBPO नि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ प्रेस रिलिजनि गेजेरजों डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनायनि गोबां जाहोन दं होननानै बिथाङा बुंदोंमोन। जोङो बुंनो सानदों बिथांनि बे जाहोनफ्रा मा जाहोन दङ आरो मा जाहोननि थाखाय बिथांखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय जाखो जों बेनि रोखा फोरमान बिलाइखौ जोङो नागिरदों आरो बे रोखा फोरमान बिलाइखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनोबो रोखायै फोरमायना होनो हायो। बे बेलायाव जोङो थांनाय दाखालि 21/5/23 खालार खालि BKWAC नि CEM आरो गुवाहाटी जिल्लानि UBPO नि खायसे सोद्रोमाफोरखौ लानानै सावरायमेल खुंदोंमोन आरो बे सावरायमेलाव बिथां CEM खौ आं बुंदोंमोन जे गाम्बारु बिथांखौ जोङो एसे स्कप होनाया मोजां, रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायना होनो थाखाय बिथांखौ स्कप होनांगौ। बे बेलायाव बिथां मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे जागोन बिथां गाम्बारु मोसाहारिखौबो जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनानै होनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बे खामानिखौ डक्टर बाबु बर'आनो गेजेरनि मानसि बायदि जानानै सालायलांनो थाखाय आंखौ दायित्व होदोंमोन। नाथाय आं जेला बिथांनि जा खामानि जा गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ बोख्लायदों बे जाहोनफोरनि डकुमेन्ट्सखौ गुवाहाटीनि सासे दैदेनगिरि UBPO नि सनि बर'नो होनानै बिथां मिहिनीश्वरा बुंदोंमोन जे सनि नोंथाङा गासै गुवाहाटीनि इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ राननानै हो। नाथाय जोङो दिनैसिमबो इन्टेलेक्सुवेलफोरनो बे लाइजामफोरखौ रानना होनायखौ जों नुनो मोनाखै आरो मा जाहोननि थाखाय सनिया बे लाइजामफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोरनो होआसै जों बेखौ मोनथिनो थालांबाय। रायजोफोरनि गोसोआव सोंनाय दङ जे गाम्बारु मोसाहारिखौ पलिटिकेलि षड़यन्त्र खालामनानै मार्डार खालामनो नाजादोंमोन नामा नाजाबाय नामा बे खोथायाव सोंनाय दङ। बेखायनो जोङो एज ए UBPF नि जानानै नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना थाबैनो डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ मा जाहोननि थाखाय नोंथांमोना चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायदों बेखौ हायोब्ला नोंथांमोना थाबैनो रोखा। बिथां पीताम्बर ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों जे काउन्सिलनि सायाव सोरबा दुष्ट मानसिया गाम्बारुनि सायाव कमप्लेन होनानै काउन्सिलखौ केस होनो नागिरदों होननाय खोथाखौ जों नंखाय होननानै बुंगोन। मानो होनब्ला सोरबा सासे मानसिया सोरबा सासेखौ केस होयोब्ला बेनि रोखा फोरमान बिलाइ नांगौ आरो बे मानसिया जुदि रोखा फोरमान बिलाइ थानायमोनब्ला गावनि मोननांगौ मोन्थाय गावनि मोननांगौ खामानिनि थाखाय निश्चय गाम्बारु मोसाहारिखौ नङाब्ला काउन्सिलखौ केस होगौमोन। नाथाय जों दिनैसिमबो केस होनाय नुनो मोनाखै। बेनि उल्थायै जोङो गाम्बारुनि फराव गाम्बारु बिथांनो क्लिन चिट पेपारफोरखौ होनायखौसो जों नुनो मोनदों आरो रायजो राजाफ्रा बेनि फिननायखौ जुदि जोंनिफ्राय मालाबाफोर नागिरब्ला जों रोखा जों फोरमायना होगोन। जोंनियाव गोबां दङ, गासिबो खोथायानो दङ गासिबो पेपारनि। बे खोथाखौनो दाखालि थांनाय 21/5/23 खालार खालि CM जों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदोंमोन आरो बे खोथायानो ओंखारदोंमोन। बेखायनो आंबो खावलायो नोंथांमोननाव जुदि गमामायैनो नोंथांमोननाव जुदि दलिल दंमारोब्ला गाम्बारु मोसाहारिखौ केस होनो हानाय नोंथांमोना थाबैनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होनांगौ। आरोबाव मोनसे खोथा आङो दुखु फोरमायनो सानदों। UBPO आफादा
मोनसे जोबोद अनार गोनां आफाद दिनैसिमबो दासिमबो मा अनार गोनां आफाद बे आफादा थांनाय 2/2/23 खालार खालि जेब्ला डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ चेयारमेन मासिनिफ्राय बोख्लायनाय लाइजामखौ होनाय जादोंमोन बेनि सानसे उनाव 3/2/23 खालार खालि गलाघाट जिल्लानि आबसु अफिसाव मोनसे मेल खुंदोंमोन बे मेलाव आबोग UBPO साहित्य सभा आबसु गासैखौबो लानानै बिथांमोना सावराय मेल खुंदोंमोन आरो बे बिथांमोनानो जादों पीताम्बर ब्रह्म रमिय पि नार्जारी आरो ललित ब्रह्म बिथांमोना गाम्बारु मोसाहारिखौ समाजनिफ्राय एरख'नानै दोननो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बे बिथोनखौ मोनसे एफाग्राब UBPO बायदि एसेबां गोजौ अनार गोनां आफादा माबादि सासे मानसिखौ समाजनिफ्राय सासे गोरों मानसिखौ जाय मानसिया UBPO नि दैदेनगिरि जाय मानसिया UBPO नि फाउन्डार बेबादि मानसिखौ माबादि गोसोजों नोंथांमोना एरख'नाय खोथाखौ हारसिङै दोननाय खोथाखौ मानो रायजोफोरनो बिदि मिसलिड खालामखो बे जोंनि गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना बे खामानिखौ मावनो नाङामोन मानो होनोब्ला रावबो UBPO रावबो रावखौबो बायनानै दोनाखै बर' जातिखौ UBPO बायनानै दोनजोबबाय नामा बे सोंथिया जोंनियाव सोंनाय फैयो नाथाय बे दुखुनि बाथ्रा बे जानो मोननाय नङा जानाङामोन बे सोरनि बिथोनाव जादों मा दायनि थाखाय बिदि खालामखो बेखौ रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननानै सोंथि जोंनिसिम फोरमायहरदों जे बिदि जानो मोनामोन बिदि होननानै बेफोरबायदि गोबां दुखु दाहा आरो नंखाय बांसाव जानायनि थाखाय डक्टर गाम्बारु मोसाहारिया गासै इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायदोंमोन खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा मदद खालामदोंमोन आरो खायसे इन्टेलेक्सुयेलफोरा बिथांखौ नागारदोंमोन थेवब्लाबो बिथाङा मेंनाय गैयाजासे बर' हारिखौ BTCनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' हारिफोरखौ समान अधिकार होनो थाखाय समान डेभेलपमेन्ट होनो थाखाय बिथाङा आरोबाव नाजानायजों मोनसे आफाद जों दानो गोनां जादोंमोन बे आफादानो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन UBPF बेखौ जों दानो गोनां जादों जोंनि थांखियानो जाबाय जों सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा रायनानै जोङो दायाखै जोंनि उद्देश्यआ खालि BTCनि बाहेरायाव थानाय 22टा जिल्लानि बर' माहारिखौ समान जौगाथाय समान सिबिनो थाखायसो जोङो बेखौ दानाय जादों बे आफादखौ जोङो गाहाय दानाय जादों आरो बे आफादखौ बयबो लैहोर जोंजों हेफाजाब होनो थाखाय आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।